जों जाखांनायानो खुलुमबाय गाइस खिस्रिसो संना जादों बिराद खुगाया सिनोनो हाया आंना हाथाइ सानाया दसे फैनानै रायलायबाव मिथिं जोबलायनाया मालानि मिथिं खालामजोब्बाय नेनोनो हाया आङो दसेनो खालामो दखानावसो लायो नोङो आं लायोलै आं बेसेबां लायो दखानावलाय मावनानै फैयो फासस'नियालाय मा मानि नङा मानि मा ब्रेन्डनि बेखौ बायबाय लरियल दाब्बायाव सोनानै लांबाय येस कमेन्ट हरजायाखै नामा कास्टमारा अफिसाव थांनानै लुयै लुयै थांनानै मावजाया बे आल्ट्रा हाइड्र'सर्स मार्क्सआ मोजां जाथारो नामा बे हेयार स्पाया नों फुग्राया हेल' गोसोनि गैला जोबजोब्बाय सेस जानुवारियावथ' जोंना बिजनेसानो जानाय नङा दानो जायाखै आरो जानुवारि कमेन्ट खालामदो सोर फैदों मायाव कमेन्ट सानसु करो दङ लाइभ फैगासिनो कमेन्ट इउटुबाव करो कमेन्ट करो ए न'आव मिथिया आरो मा जायो थांफानो नामा आंजों फ्लाइट गाखोफेराखैना नोङो थांफानोबालाय आंजों गरमखौ गालांदो जोंहा सानैजों थांसै जाम्बिसो जागोन नोङो राजा हरदों राजा हेल' कमेन्ट करो गाइस कमेन्ट खालामदो सोर दङ आंनि लाइभआव मानि जानो मा दख'नाथाय आंहाबो मिथियाहाय सिथा लाइभआव दं सानसुआ ये मेरा बाल देखो क्या हो गया रे मालाबा मा मोनो गैयाबा मामलेट इउटुबाव लाइभ दं इउटुबाव जबे आराय कमेन्ट नायदो करो नोङो आं नुवाखैनो बिनि बुस्थुखौ फैयाखैनो आंनावलाय माबायदि बुस्थु बेलाय नोंसोर जिंदादा बे आर'नाइ गाननाया
कमेन्ट खालामहरब्रा आमायसो सोर नायदों कमेन्ट खालामदो अननानै गाइस सोरबा साबा नायदों कैसे हंस रहे हैं रावबो हरजेनाखै नामा? उन्दुजोब्बाय नामा मानसिफ्रालाय मानैखासो बाजोबाय नामा खावलायफ्रावलाय माथो रावबो फैयासै जानोनो हरनो हायालै ओमफ्राय मालाय माबायावसो दंहैयो खामानियावसो दंहैयो नो फैसा हरजाबावसो 39 बेसेबां हरनो गोसो सुपार अपसन फैबाय सुपार साट हरनाय नामा 20 थाखा बेनिफ्राय होजागोन जानांगौ नङा निग्रा हरनायलाय 20 रुपिस हरजायो बोरसो बेजों बै नोंनि एयारटेल नाम्बारनिखौ हर जागोन आर'नाइ लालायदों आं माइना बसुमतारी औ बर' नालाय जोङो ओंखायनो आर'नाइ लायो कालसारनि मानसि नालाय बे माबायाव मोननायसो ना क्रिसमासाव यस गिफ्ट मोननायसो क्रिसमासाव ला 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 कौन है मेरे लाइव पे आ जाओ कमेंट करो सोरो न'आवसो दंलै माया हाबानि गामसाया बियो दं माथो ए लाबोदों नोङो यस ए लाबोदोंनो दङ सोरा ना गोरान माथो मानायखो लागाव थोरसि लथा गाबबाथाय लागाव खालटां टां खुलटां टां खालटां टां खुलटां टां जिं जिग जिग जा जिं जिग जिग ज्राव सोर गिदिं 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 ज्राव रावबो फैयाखै उन्दुजोब्बाय मानसिफ्रा ओंखायनो फैयाखै दहाय एसे कमेन्ट फरायनो हायाखैमोन फैयाखै आंनाव हा 20 थाखा नावसो गैया बिले ए सुपार साट बेटारि गैला ओमफ्राय मबाइलाव गंसेया चार्जखौनो होआ आच्छा विक्रम राठौर माब्रै दं खबरा मा खबर मा खिथादों इमानायदि आच्छा ना बेखौ बबे गुदुं सिंनिफ्राय दासो ओंखारबोखो नोंलाय आं लिंक हरदों बबे गुदुं सिंनिफ्राय दासो ओंखारबोखो
खुलुमबाय आच्छा खुलुमबाय नमस्ते नमस्कारा खुलुमबाय मा स्टेटास होनदों मा प्रफाइल बिलाय मा ओंख्रि जाखो मैखोम बसुमतारी मा ओंख्रि जाखो मैखोम फैदों मा ओंख्रि जाखो मागासिनो खिथाहरदोरा मा ओंख्रि जानाय ए देवालिनि बोरै थांखो आच्छा बरिया दाबो जोबाखै लाइन दंबावसो र' सुइस होबानो देवालि जाबावसो नै ओइ देवालिया दाबो जोबाखै आंना र' ओइ बरिया जोंगासिनो दाबो बरिया नै अख्रि नागारान बाथोन नांबायलै नोंस्रा नागारान जादों नाब्रा बिक्रम नागारान जादों नामा नागारान ओंखायनो इदि खालामदों कुछ कमेंट कर रहा है जोंहा मैथाजों खांख्राइसो मासि गोथाव जायोब्रा अर्गानिक ओंख्रि बाब्रे थाइगिरजों ना मालाबा मैथाजों खांख्राइ गाबोन थांसै सुटिबा मासि लुबैहोयो जोंनाबो सानसुनिया अनारा गाबोन फैनाङा नुदों माबा गावहा बहाबा थाङोनो हायो सुटि लानो हाया नोंजों हाया गुरलाबावबो हाया जानाय लोंनायावबो हाया बेरायनायावबो हाया मथथे हाया नोंजों ओरैबायदि मालदार मानसिना आरो नोङो दाहार नांगौलै 50,000 हरथ'लाय बिक्रम राधर लिभार नायजायोलै लिभारा गाज्रि जाबाय एकदम दुरबल मोनगासिनो दासान्दि बर्थमान जाखाबाय आं लाखानाय जाब्लुखौ दाबाय गाबोन थांना होनानै मेसेज हरखादों ग्रुपआव गोमोरलांबाय नामा बिक्रम राधर खैथायाव लेंहरदों जानि एसे माथो सोरबा साबबा मानसि नायना दं रावबो कमेन्ट हराखै अरे यार मेरे को नहीं देखेगा आयो 9:30 एसे थाब थां जो भी आ रहा है कमेंट करो कोई है कौन है अभी कमेंट करो क्या हाल साल है क्या समाचार है स्कुटिखौनो ला दिगियाव सोनो हानायनि मोनो यहाँ पे देख सकता है क्या कौन मोनो जोंनियाव मोनगौमोन बेरा सानसुआव गाखोनो हायाना सिकिउरिटियाबो नेबाय थाबाय बेबो जानो हागौ आरो गाबोन मानिबा हलिडे खानो गाबोनलाय मंगलबारसो समबार गाबोन मा ओंख्रि नोंस्रा जोंहा ओंख्रि गैया खिचुरि भात गाइखेर दाखा मा बाराव जोनोम जानाय समबारनो मिथियानो सानसुतेराव जिखुनु मिथियानो आयौ आहाबो मंगलबाराव जोनोम जानायफ्रा बारा फैसा थायानोलै आखायाव था
थोद थगायदों बियो नोंनि रुमा बेसेबां नाम्बाराव गोलैयो जानाय सानसुआ ओइ आंनाव ग्रह गैया सुनि ग्रह गैया नै नोंनि नाम्बारा नोंसिनि रुम नाम्बारा बेसेबां जायो बाराय मिथिया खिन्थु सानसुथिराव जादों नै नोंसिनि रुमा बेसेबां नाम्बाराव गोलैयो होनदों 136 नङालै गाहायाव नै हाना होजागोन आंजों ग्राउन्डआव मोनसे बिक्रमाव रादर माला जोनोम जानाय नोंलाय खिथाहरदो दे नोंनिखौ मा बारायाव 3 नाम्बार गोलैयो 3 नाम्बार फार्स्ट फ्ल'रबाबो रुम नाम्बारा 3 जायोब्रा नोंसिना मा बारायाव जोनोम जानाय दे खिथाहरदो नोङो 3 नाम्बार रुमा हा आयौ बे सिरिखाया नोंसा बिमायानो खोन्थादों सुनिबारावसो होनना आच्छा आं सुनिबार सुनिबाराव जोनोम जानायलै सेकेन्ड नालाय बे ग्राउन्डनि गंसे ओमफ्राय फार्स्ट गंसे सेकेन्ड थार्ड नाम्बार 3 नाम्बार रुमा बिराद लाखि जायो नों खालि खालामनांला मिथियाथ' आरो जोंना 6 नाम्बार नोंलाय मा बारायाव जोनोम जानाय खिथाहरदो इउटुबाव रायलायगासिनो आं सुनिबाराव जाबाय दे ओमफ्राय नों मा बाराव जादों दे खिथाहरदो सान्दुं अखा बार फैबाबो आंखौ नाख्रेबनो हायालै सुनिबाराव जोनोम जानाय मानसिफोरखौ आंबो सुनिबार आच्छा आं बाख्नायनायखायसो सुनिबार होनना खिथाबाय नाब्रा बेलाय खैथायाव जोनोम जानाय मा टाइमाव दे खिथा दे 2 तारिख नंगौ र' फुङावनो आच्छा फुङावनो जोनोम जादों नोङो आं हले एकदम सानसुथे 12ता समावसोलै बेनिखायनो सानसु नाम थाहैदों जाहैदों आंना सानसुथेयाव जोनोम जानायखाय एकदम मोदायफ्रासो लोगो लाना फैखादों आंखौ ओइ दे आं जाला आं फुगासिनो नालाय आंना हाथाया अभार साबाय रासिया मा रासि नोंना दे बिक्रम खिथादो आं दुसै मा रासि नोंना दे बिक्रम ना बीजों मा रासि जाखोना बीसी क्या होता है मा रावबो गैया दिनै इउटुबावलाय फिल्टार होब्रा साइज नुनायनि आंखौ बुरिजों नुथारो ना ओमफ्राय बोरसो फिल्टार दाद गेस Kemana biasa teman? Bikin naik. Bikin berapa lah? ये सभी लाइव आ सकते हैं क्या? अरे यार क्या क्या कर रही थी? देख अभी कितना सुंदर दिख रहा है। दे मा रासि खिथादा नोंना सिंह रासि Berarti sama. खालामो र' Sama खालामदो आं माबा नांसै बिदिनो लाइभ थानानै खालाम न' माबा खालामनांगौ आरो आं खस्थ' मोनो मानो उन्दुलाबायनांगौ उन्दुनोसैबालाय नोङो जिंदाड़ा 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 रासि गैया आंना हैद मा रासि गैया दालायनायखौ सिंह रासिसो बायदि नुला नोंनिखौ एसेयावनो एसे रागा जोंना नोङो सिंह रासि ना मकर रासि
आंना खुम्बरासि खुम्ब एकदम उन्दुनाय होनबाथाय बिराद मोजां मोनो आङो हामानो जेनेबा बयनोबो गावनि रासि खिथानो लाना हामा अरे यार कौन बोल रहा है मैं रावबो गैया माथो दाबो मा रिं हरखो आर'नाइ लालायना फैदों आं नै माथो कमेन्टखौनो खालामा बेलेगफ्रा नायनानै थायो कोई तो है कमेंट करो गाइस ये क्या हुआ दे बेयाव स्टार हर बिक्रम सुपर सात सुपर स्टिकार सुपर सात 19 टाका हरनाय nih Yo sabar sekali yo samsi ya. apa Soal kunci soal soal yang kena don't do it don't show me John komen खालामदो अननानै हिंदी से भी बोलो यार और हिंदी वाला हो तो कैसे कमेंट समझ करो कोई तो है मेरे लाइफ में आके कमेंट करो आ जाओ हेलो आ जाओ हेलो बुढ़ा हो गया रे बहुत बुढ़ा देखा प्लीज गाइस कमेंट खालामना होदो सोर फैदों आंनि लाइभआव मा खबर माबोरै दं कौन देख रहा है मेरे लाइफ में आ जाओ कमेंट करो हेलो गाइस कमेंट करो yes yeah मेरी जिंदगी में आना Monica सिस्टम फाड़ेगा start on the Mungkin haya गराय नुब्ला जों बायो फैसा नुब्ला सिख्लाफोरा गलि खायो साख्रि आवला सिख्लाफोरा स्टार्ट खायो गभर्नमेन्ट साख्रि
Nin आ रहा है रे नींद अच्छा क्या हुआ भाई लोग कमेंट करो उन्दुजोब्बाय नामा गासिबो उन्दुजोब्बाय नामा गाइस माथो रावबो फैला कमेन्टबो खालामला ला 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 हेलो एवरीवन आ जाओ मेरे लाइफ में कौन कौन है कमेंट करो गाइस हाय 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 हेलो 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 Angan có say nào năm thấy đại vừa ra đây biết an gọi ra đi coi सो गाइस बोर हो गया क्या कमेंट करने के लिए कोई भी कमेंट नहीं कर रहा है कोई तो है ना कमेंट करो आराम से मैं भी स्पेक डालेगा काला वाले ससुमा Oh my God.
आ जाओ गाइस कमेंट करो कोई तो है डेक्टर बसुमतारी थैंक यू सो मच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय मालै नोंथां ओ मोजां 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 नोंहालाय बोरै खबरा डेक्टर बसुमतारी मा खबर नोंहालाय मा ओंख्रि जाखो खिथाहरदो दे कमेन्टआव डेक्टर बसुमतारी थैंक यू आंनि लाइभआव फैनायनि थाखाय दे खिथाहरदो मा ओंख्रि जाखो ओमफ्राय मा खबर नोंहा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव एसे मोजां बन्धु आच्छा ओमफ्राय मा ओंख्रि जाखो खिथाहरदो दे कमेन्ट बक्सआव दिङा ब्लॉग्स लाइक डन थैंक यू सो मच मेरी लाइफ में आने के लिए दिङा ब्लॉग्स कैसी हो क्या कर रहा है कमेंट करो थैंक यू सो मच मेरी लाइफ में आने के लिए जिंगा ब्लॉग्स सब्सक्राइब करना है क्या आपका चैनल कमेंट करो सब्सक्राइब करना है तो नहीं करेगा अभी देखो 2 आईडी है मेरा पास 2 सब्सक्राइबर मिलेगा मेरे से कमेंट करो अभी जल्दी सब्सक्राइब करना है तो मैं भी करके देगा आपको दिङा ब्लॉग्स मैं सर्च करता हूँ अभी देखते हो दिङा ब्लॉग्स हाँ आ गया देखो 1K से ज़्यादा हो गया आपका नै सब्सक्राइब खालामसै आङो दायो नोंना बेसेबां दं 141K 1K जाबाय दा नै कमेन्टबो खालामनोसै आं नायबानो जाबाय ओमफ्राय मोननै आइडिजों सब्सक्राइब गोनां दा नै दे थैंक यू ब्र वेलकाम कमेन्ट खालामदो ना बिनि सिगाङाव आच्छा मा ओंख्रि जाखो ब्र औ जोंहा दालि आलुसो जेबो गैया दालि आलु आं सब्सक्राइब खालामबाय दे ओमफ्राय मोनसेजों दाहाय खालामगोन दायो मोनसेजों खालामना होबाय आं नोंखौ सब्सक्राइब खालामबाय मा गामिनि ब्र आङो उदालगुरि गय जादोंमोन आं एसे बोरैबा जाबाय सरि गाइस आं उदालगुरिनि थैंक यू ब्र थैंक यू वेलकाम मस्ट वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय कमेन्ट खालामनानै दान्दिसेबाबो सम होनायनि थाखाय थैंक यू सो मच मनेटाइज जाना जायाखै नोंना माथो भिउसआ खम जायो नोंनाबो एसे दिङा ब्लॉग्स मनेटाइज जाना जायाखै डेक्टर बसुमतारी खारबाय नामा माथो गैया कमेन्टबो खालामासै गोजोननाय थाबाय बर'निसिम ओं दे गोजोननाय थाबाय आंनिसिमबो रोजा गैया जायाखै आच्छा दे भिडिअ होबाय था बिदिनो सामफ्रामबो हायोबा सानसेयाव मोनसे होबाय था होनबानो जागोन लासैनो जागोन ओमफ्राय बिदिनो लाइभ फैनांगौलै लाइभ फैबा मोजां जायो 2000 वाट औ 2000 नांगौ आरो ने होनबा
लाइभआव फैबाय थानांगौ ओमफ्राय बिदिनो वाट्स टाइम मोनो लाइभआव फैबाबो एसे लाइभआव फैबाय था ओमफ्राय भिडिअ होबाय था कन्टिनिउ भिउस जानांगौलै आरो नै माबाया भिउस जायाबा बिराद प्रब्लेम जायो माबायावबा मनेटाइजआव भिउस जानांगौलै आरो नै माबाया भिउस नोंलाय बहानि दिङा ब्लग दे खिथाहरदो अननानै बहानि मा गामिनि बबे डिस्ट्रिक्टनि क'क्राझार आच्छा क'क्राझार थांनांगोन र' एबार बेरायहैगोन नोंसिनिथिं बावखुंग्रि हाजो गाखोहैगोन आंबो एन बर' हेलौ आदा थेंक इउ स' माच एन ब्र' आंनि लाइभआव फैनायनि थाखाय टिपकाइनि आच्छा टिपकाइ आं थांफेराखै खिन्थु क'क्राझाराव टिपकाइआव थांफेराखै आङो एन बर' हाय एन बर' नै नोंखौ हाय नुदों नैबे जोंहा माबाया दिङा ब्लगआ जोंहा एन बर' साबसक्राइब खालामनि आं र' एन बर' नैबे मबाइल गंसे दङ नामा बेजों खालामबावना होनो आं एन बर' चेनेल दंना बेहा माथो नै एन बर' बहानि आदाया आङो उदालगुरिनि उदालगुरि एन बर' माबा 91 दा खमथार माथो नोंना साबसक्राइबारा 30 ल' 31 खालामना होनोसै आं नै 31 भिडिअ'आनो गैया सर्ट्स भिडिअ गोजा नै एन बर' साबसक्राइब खालामना होबाय आं नोंनिखौ नैबे मबाइल गंसेना खालामगोन र' ओमफ्राय माब्रै दङ लोगोफोरनो दे कमेन्ट खालामदों माबाया दिङा ब्लग्सआ खिथाहरदो बारायना हो जागोन दे जागोन सोरबाफोर आंनि भिउवार्सफ्राबो एसे थांनानै सापर्ट खालामबानो जाबाय नै बेखौ एन बर'खौ नै बेहाबो खमथार साबसक्राइबारा दासो गोदान दां लं भिडिअबो सिस्टार लं भिडिअ बोलो हो ब्र' आदा सना थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनानै कमेन्ट खालामनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो एन बर' मोजां बानायथारदों माथो रिल्सखौ दख'ना गाननानै नै खिथाना जाबाय दे गाज्रि मोननांला रायजोफोरनो नै नायगासिनो आं नोंनि सर्ट्स भिडिअखौ लं भिडिअबो लं ब्लगबो बानायनांगौ एसे लाजिया फांजियानो दे खिथाहरदो एन बर' मा ओंख्रि जाखो आरो बहानि दिङा ब्लग्सआ थांबाय नामा दिङा ब्लग्स एन बर' मोननै दं दै ओमफ्राय नैबे 91 दंना बेना थास' आसिनासो आरो बयलार वाव मासि गोथाव थास' आसिनाया दा बिदियाव बिराद गोथाव जायो बाक्सानि आदा आच्छा थेंक इउ स' माच खिथाहरनायनि थाखाय एन बर' लोगो खालामबाय दे नै दिङा ब्लग्सआ नोंखौ साबसक्राइब खालामबाय एन बर' नोंबो खालामना हो हायोबा बेखौ हायोबा माने खालामना होथारनांगोन दिङा ब्लग्सखौबो खालामना हो होमबासो गावजों गाव साबसक्राइब खालामबासो बारायलायो नङाबा बाराया
Oh deh बिनानाव दे खालामना हो बिनिखौबो दा खालामाबाबो दाहाय खालामना हो ओमफ्राय कमेन्ट हरनो हो आदा कमेन्ट हरनांगौनो दिङा ब्लग्स कमेन्ट हरना दोन होनबासो मिथिगोन नालाय डाउनलड खालामबा मोजां दे दा बेक थांबा एसे प्रब्लेम जागोन ना नङाबा कमेन्ट हरना दोन नोङो दिङा ब्लग्सआ बिनियाव सिस्टारनियाव साबस्क्राइब खालामखानांगौ बिदिनो गावजों गाव होनबासो बारायो हरबाय बिनानाव हरबायनो एन बर' 91 एन माने मा खिथाहरदो एननि मिनिङा फुल फर्मआ बर'आवथ' टाइटेल जाहैबाय आदा एन नानि बर' नामा नानि बर' एन बर' दे खिथाहरदो नोंनि फुल नामा मा नाम ओहो निहा बर' ओहो निहा बर' थेंक इउ स' माच खिथानायनि थाखाय जोंहाबो आदानि फिसाजो दङ बेना निसा बर' निहा नङा आरो निसा बर' दै लोङो र' बोरैबा गोरोबबाय थादोंलै निहा बरिया नामथ' बरिया I like गोलाव भिडिअ बानायना हो ब्लग बानायनानै एन बर' होनबासो बारायो साबस्क्राइबारा नङाबा बारायथारा दख'ना गाननानै मोजां भिडिअ बानायनो मोना बिराद नायगोन गासिबो सापर्ट खालामगोन आंनि लाइफआवबो बिराद साबस्क्राइबार मोनगौमोन दायो नै मोनाबायना ओमफ्राय दाथ' उन्दुला जोब्बाय आं सानाव फैबा मालाबा फैबानो जाबाय बिराद मोनो बिदिनो साबस्क्राइबार फ्रि फायार गेलेनि र' आदा दे आंबो गेलेयो माबासो आंना बिजिमाइसो पाबजिसो गेलेयो आङो दे टाइम पास गेलेनांगौ बिदिनो खामानि दामानि गैयाबा फरायगोन ना फराया सिस्टारालाय एन बर'आ जय श्री कृष्ण अभिषेक सिंह जय श्री कृष्ण जय श्री राम थैंक यू सो मच मेरे लाइफ में आने के लिए अभिषेक सिंह वीडियो होनो नागिरदोंमोन ओ दे होबाय था दे थैंक यू सो मच आंनि लाइफआव फैनायनि थाखाय बिदिनो ओमफ्राय आंनि भिडिअखौ बिदिनो नायबाय था आरो लाइक खालामबाय था कमेन्ट खालामबाय था आंनि भिडिअ कमेन्ट खालामना हरबाय माबायाव ब्लग भिडिअफ्राव काइन मास्टारनि बायदि बानायखायनो होनो हायाखै दे माबायाव इनशुटआवबो खालाम इनशुटआवबो मोजां जायो एडिटिंआ इनशुटआव काइन मास्टाराव वाटारमार्कसो थायोथ' खनायाव इनशुटआव खालाम इनशुटआव मोजां जायो तुम पागल रिंकू हाँ मैं तो पागल हूँ मैं पागल हूँ पासपोर्ट बिदों हो रोङाखै नोंना इमेल आइडिया थिग दङ दां होनबालाय पासपोर्ट बिदोंबालाय फरवार्ड खालामनानै खालामफिन रिंकू तुम पागल हाँ मैं पागल हूँ आप कैसे हो कमेंट करो रिंकू एन बर' रोङाखैना फरवार्ड खालाम पासपोर्टखौ फरवार्ड खालामनानै पासपोर्ट हो होमबाना जागोन
Rinku, are you from? I am from Assam. असम से हो, मैं असम से। ए आदा, आप कहाँ से हो रिंकू, बोलो। कैसी हो आप? खाना हो गया, खाना पीना हो रहा है कि नहीं हो रहा है खाना पीना? डिस्ट्रिक्ट उडालगुड़ी। डिस्ट्रिक्ट उडालगुड़ी। आप कहाँ से हो रिंकू? कुछ गड़बड़ हो रहा है यार, पानी पीने से भी उल्टा उल्टा लग रहा है मेरे को। आई एम शिवसागर। ओ शिवसागर। आप बंगाली हो? शिवसागर में बहुत बंगाली रहते ना रिंकू? मैं उदालगुड़ी भैरव कुंड साइड में है मेरा। टिस्पुर का सामने होता ना, टिस्पुर मंगलडे। खाना हो गया क्या रिंकू दास है ना क्या? नो आई एम আসামিজ। ও এছামিজ। ও কি খবৰ দাদা, ভাত খাইছিনা খোৱা নাই? মই জানেতো অসমীয়া অলপ চলপ, বেছিকে নাজানে, অলপ চলপ জানে আৰু। নো আই এম এছামিজ। ও আপুনি এছামিজ আৰু ন? কি খবৰ দাদা, ভাত খাইছিনা খোৱা নাই? কি চব্জি বনাই আছে? খাইছিনা খোৱা নাই? বতৰটো বহুত ঠাণ্ডা হ'ব ন অসমৰ এতিয়া? ভাত খাইছিনা খোৱা নাই দাদা, কমেন্ট কৰ প্লিজ। कौन कौन देख रहा है मेरा लाइफ में आके कमेंट करो। কি হল দাদা, কমেন্ট কর। কি খবর আরো, কি খবর? ভাত খাইছি না খোৱা নাই? নেট স্লো নাকি? ভাত খালো, আপনি খালি না দাদা? ও মইতো খালি, দালি আৰু দাল আছিলে, একো নাই, নিৰামিষ আজি, নিৰামিষ। নিৰামিষ নিৰামিষ নিৰামিষ। মাংস মাছ একো নাই আৰু আজি। কি চব্জি খালে আপনি দাদা? কৈ দিয়া, কমেন্ট কৰি কিনি জনাই দিবি। You are look to call bro. Oh, thank you so much. মই ইংলিছ ভালকে নাজানে দেই দাদা। কুল ঠাণ্ডা ন? ঠাণ্ডা কুল মানে ঠাণ্ডা। মই ভালকে নাজানে দেই ইংলিছ। तू साथ मेरी सुन तू जरा।
কমেন্ট করি থাক দাদা। कमेंट करते रहो करते रहो। कमेंट करो। हेलो गाइस कमेंट करो कोई तो है। किमान चश्मा पिन्धिम नायसे। आ जाओ मेरा दोस्त। क्या क्या बना रहे रे उधर भोजपुर का ना स्मेल आ रहा है बहुत ही गंदा। क्या क्या बना रहा है इधर देखो। वो बाहर से बहुत गंदा स्मेल आ रहा है। क्या हुआ भाई लोग कमेंट करो। टाइम भी बहुत ज़्यादा हो गया ना अभी। वो 10 बजने वाला है। 10 o'clock होने वाला है। नींद भी आ रहा है ना इसलिए मेरा आँख में नींद आ रहा है इसलिए स्पेक डाल रहा था मैं। मैं यहाँ पर ख़त्म करना चाहता हूँ अभी। जो भी आया है मेरे लाइफ में थैंक यू सो मच गाइस। सो लोगोफोर आं भिडियोखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन। थैंक यू सो मच आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। अभी तो 5 मेंबर है कमेंट नहीं कर रहे यार। फिर भी मेरे को तो ठीक है थोड़ा 5 मिनट्स तक रहेगा। अभी कोई भी कमेंट करना है तो करो। अरे कमेंट करो मेरे दोस्त। हेलो सनाफोर कमेंट खालामदो। आंनि जिउनि सनाफोर। नोंबो बिराद गुंगा दङ माथो प्रकाश इउटुबार। बिटिआरथ' जाथ'वाखै बिटिसिखौ गारनानै नों इमिडियेट खार खिन्थु आं जोंबाय नोंखौ। फंबाय हिसाबै नोंखौ आं दहाय जेबो माबायासै प्रकाश नों बिराद पावारफुल होनना लादोंना नोङो। सो लोगोफोर आं भिडियोखौ फोजोबनाय जासिगोन दे बेयावनो। थैंक यू सो मच। सोरबा सोरबा दङ नै कमेन्टबो खालामासै दाबो। क्या हुआ रे गड़बड़ हो रहा है क्या कुछ तो नहीं कमेंट नहीं कर रहा है। बाय बाय गाइस टाटा।